Kaitonno belake hambai tesa jora manfika bini kathang kokno sanani te baknani bagai kaito lobjak thung te kaito hamari kaitong ke nai tongnai jotto online no tongnai ani khajani jotto takho te bokok sungno ang Jisu Kristo ni mongbai lamsogo te noknobo Jisu Kristo ba kaito hamari kaito o jora kahami bani bisingte Haidi जों दिनै गोथांखौ बय काइटनि ककनो खनालायानो दिनै अमहायकैनो वानसुकिनो हाका जे एलामबाकनि बिसिंतै अबरकनो तामहिन ककंखा सोंसानि गोबांमा हामिया फला जेमन बुरासा जेमन खुरि तकनाय याफानायनाय दान्दाबाजि कक सानाय इबांनि कक सानाय खुरि तकनाय Kwbangma jatrepot bati chalandok luje rinairok obahairok elambago tamosa abno tuino tini ani kokche jaknai jottono no hambai phaidi जों पुलाव नाइलेनो लेबिनी 19 नि पुलाव नाइनाय 31 पद आबोनि परे नाइनाय 26 पद न 19 पद तामस 31 पद तामसाका 19 नि 31 पद तामसाका जोंनायलेनो नरक बुरासा एबा फला हामिया रकबाय गोरोंनाय रकनि थानि ता थांदि हायके भरक नरक न समसुको खिक्लायनाय आं सुबाय नरकनि गायद अरस जोंनो साय सायके साका जोंनो ननो आनो बुरासा जों जदि नायका हांगाय बुरासा सिनै जों जत्तनो सायमानो फियाबा आ बुरासानो जदि बांला बाय जों चेरि नायका हांगा आबो गुनि हिनि हिनजागो ओ गुनि हिनजाक माने बिनथानि गोबांमा गुन गोनां अबनि बागे बगुनि एबाखे फला हामिया रक ओ फला हामिया रक जे हिनजाक माने जों अबनो सय सयके जदि चेरका हांगे अब ओ जे कथि रकनि फला हामिया रक ओ जे बुरासा याखैबा फला हामिया रकनि जे सामुं तांनाय रक बाय जोंनो गोदालै ओ संसाराव ता तंदि हिनै सावो चिनि सुब्राय गायदर ओ जागानो हयतेनो जों सायमानो ओ बुरासा कायसा गुनि ओ बुरासा गोबांमा हामिया दिके जोंनो लांनाय ते ओ हामिया फला रक अबंखा कथैनि ओ फला रक ओ कथैनि फला रक तै बिसिंग तै कथौ बिसिंग तनजाकनाय ओ फला रक अबहाय फला हामिया रक बाय अबहाय बुरासा रकनि जे सामुं तांनाय रक बकनि थानि नरक ता थानि नि जोंनो साय सायके सावो अजान हयतेन जों सायमानो ओ बुरासा याखैबा ओ फला हामिया नै जे हिनजाकनाय रक अब ओ संसार गोबांमा फियाबो अबहाय रक बाय जों नों आं ननो जत्त ननो ता कोबदि नि जोंनो एलामबाक साय सायके जोंनो दागिगो अबहायकैनो देसा लेबिनी 19 नि 26 पत्त सोंनायलेनो नों बुथैबाय मुंसा बाहानो फानो सापलुइ तासादि बुथैबाय मुइहाननो जोंनो सापलुइ तासादि हिनसावो आनो सिगांनि भिडिअ अबहाय किसा कक साजाक दङ जे नों खायसे ख्रिस्टनो पयतो ख्लायनाय ओंगै नों थैसा दासा अजागा कायसा अरबो अबहायनो कक फायका बुथैबाय बाहानो नं बुलै तासादि याफा नायमा एबा थिनांनि कक सामारकनो लयता ख्लायदि याफा नायनाय एबा खैबा थिनांनि जे कक सानाय रक अबरकनोबो नों लयता खायदि हिनै साव सापनोसा आं नों जे तिनि ख्रिस्टनि अनगामि ओंगै दंनाय मनो सुरिया लबै दंनाय जत्त बिनि जे साजला बा सेलें सेलें जे ओंगै दंनाय जत्त ननोबो अकक सावो अरं हयते जों सायमानो अबाहाय जे थिनांगो अबाहाय जे संसार गोबांमा हामिया फलाबाय गोरोंगै तंलायनाय बुरासा याखैबा गोबांमा हामिया मताय रक बे कबलै तंनाय रक बाय जोंनो साय सायके सावो नकबक बाय थांगै ता गोदालै दि हिनै फायदि जों अबहायकिनो जों टेबल नायलेनो वाइनि सापिमानि 10 11 अजाका जोंनो तामो साका जों फायदि नायलेनो वाइनि सापिमानि 18 नि 10 11 आजागा जोंनो ताम साका अरस जोंनो साका नरकनि बेरक खरक सासुक फानो सासला एबा साजुकनो हरसगै याफानाय रक हाय ता तंथुं एबा याफानाय काहाम हामिया सानाय एबा सुबख्लायनाय रक ते सुकालक बेदवा रक ता ओंथुं दसा जोंनो साका थिनांगो गोबांमा याफानाय रक दङ गोबांमा सुबख्लायनाय रकनि दङ
Kwbangma sakal krung rok hini sajaknai rok tongo kwbang bedwa krung rok hini tongo obo hai rok bai जोंनो ता गोरों थुं ते अबा हाय नरक सामुं ता तां थुं नै सिनि सुब्रें काई तो जोंनो स्राय स्राय सावो 11 ताम साका एबा धान्दा मुवानि रक असंसार जों गोबांमा लोगो अमुवानि रक मुवानि खायनाय रक नै ते गोथै रकनि फला रक बाय कक सालायनाय रक हायता तंथुं संसार जों गोबांमा लोगो जात्रे पत मुवानि रिलायो जात्रे पत मुवानि खायलाय कने कायसे तेकैनो बस खायलाय खाये आकने कायसे तेकैसेनो नखुंगो अबाहाय के तनलाय मानि रक जों नगो अबाहाय रक जोंनो ता अंथुं हिनै सावो ते जोंनो तामसा जे फला रक बाय बाक्सा सालानाय रक माने ब फला रक बाय बाक्सा उ जे गोथै रकनि फला रक बाय उ जे हामिया रकनि फला रक बाय जे सामुं तांनाय रक बाय नरक गदालै ता तंथुं हिनै जोंनो स्राय स्राय कै सावो फायदि अबाय किनो जों टेबल नायलायानो सिनि अजागा तंगो जों टेबल नायलायानो जों नायलायानो जिसेयानि आठनि 19 पटनो जों कैसे नायलायानो अजागा तामसका आबोनि परे जों 19 नि 3 पट नायनाय 8 नि 19 पट तामसाका तमुं बरक नरक मताय हामिया ते कक मताय सानाय दियारि कारनाय खुरि तकनाय रकनि थानि नायतुगैदि हिनै साके आफ्रो बरक रक साकसाकनि काइतोनि थानि नायतुग लाग दिबा जों अरक गोबांमा फनुका तामो कक मताय सानाय ते कक मताय कक दियारि कारनाय खुरि तकनाय रकनि थानि नायतुगैदि ते अरक खुरि तकनाय अरते कक मताय सानाय रक ते दियारि कारनाय रक अबाहाय रकनि बरक कक साजाक्का ओ जे कक साजाकनाय जे बरक रक बाय ओ जे सामुं हामिया तांगै जे तंनाय रक बाय जोंनो स्राय स्रायके सावो नरक बरक बाय थांगै ता गोदालैदि हिनै ते अबाहाय जरा अबाहाय समय फैयानो ओ दियारि तकनाय ओ सुपनायनाय रक ओ कक मताय सानाय रक ओ दियारि कारनाय रक ओ खुरि तकनाय रक बेबाग ब सुबं काइतोनि थानि किकुइ मा फैयानो जों अजागा अबाहाय नगो अबाहाय किनो फैदि जों तेबो इसेनि 19 नि 3 पटनो जों नायनाय लेना आजागा तामसाका और हाय हिनि साका इजिप्ट सारकनि बोखानि फान पाये बुक्सा अंगै थांनाय ते बरक साप्लाय मारक ना आंसाया ख्लाय रुनाय बरक ताकजाक मताय रकनि थानि धान्दा बाजे गोरों रकनि थानि ते फला हामिया रकनि थानि ते सुगाल रकनि थानि थांगै ककबिति सोंलायनाय अरक गोबांमा कक साका तामो हंखाय बरक ताकजाक मताय रकनि थानि धान्दा बाजे ख्लायनाय रकनि थानि ते फला हामिया रकनि थानि सुगाल रकनि थानि थांगै ककबिति सोंगैलायनाय जों असंसार जों गोबांमा अबहाय बरक कबल जाक नगो जखन कुनो नखुं याखायबा कुनो ताकु याखाय बखु कुनो नखुंगो जखन असुस्थ हंका हंकायनो गोबांमा ककबिति सानाय गोबांमा धान्दाबाजी सानाय गोबांमा सेमा नायनाय गोबांमा सिकिरुं सिनाय रकनि थानि थांगै जों सोंलायो आफ्रोनो जों दिनै हामिया लामाव थांगै जों दिनै कर' रुजागो अबनि बागैनो जों अजागानो हयतेनो सिताय अ संसारो गोबांमा मताय हामिया गोबांमा फला हामिया गोबांमा दान्जि बाजि फुनुकनाय गोबांमा सुप्लायनाय रक गोबांमा सकाल हिंजाकनाय रक गोबांमा दियारि काननाय रक गोबांमा खुरि तकनाय रक गोबांमा बेदवा गोरों रक जों अजागा बाइबेलनो हयते जों स्राय स्रायके नगो आबनि बागैनो ताखु बुखुरो जे बाइबेल अबहायनो तियै अ हामिया फलानो तियै जोंनो तामो फोरों ओ जे संसारो अबहाय रक ततं जोंनो बाइबेल अब स्राय स्रायखाय जोंनो फुनुगो फायदे जों अबहायनो जों तेबो नायलेनो जों नायलेनो इसायानि 29 नि 3 पद जों अजागा नायलेनो आजागा तामसाका इसायानि 29 नि 3 पद 29 नि 3 पद जों तामसाका जों नायलेनो इसायानि 29 नि 3 पद ते आं ननो कितिंगै गेराबनाय ननो कितिंगै नक कुचुक तांगै गेराबै तन्नाय ते गेराबै तन्ना सामुनो बररक थेपानाय हायके हाखर कुथुकनि नों कक सानाय निनि खरां हादलै पासानाय बुरासानि खरां हायके निनि खरां हा बिसिंनि कक
ha bisingni sokpainai te hadlini kok serek sama haike nini khorang nai sungnobo oro haino haisaka sungnobo okok hamyano hamya sungno ojaga phunugirika o elambak sujak kokno o burasa hinjak nai o je phola hamya hinjak nai o je khuri tok nai o je sama nai nai o je emangni kok sanai o je yafanai kok sanai o je kwbangma suklai nai o kwbangma 그런 힘이 이제 hinjaknai 어바이리 꼭록보 승노 어로 나라 시작게 푸누까 어머니 밖에 엘람바고 승노 푸누게리카 어바하이럭 베너럭 따고 둘리 엘람바게 비싱티층 사이버 많카 이제 어바하이 오숑사로 떠던 거 그래 오숑사로 어바하이니 바기노 디니 그방마 메라 부샤럭 디니 모럭자키야 하이 버럭럭 그방마 땀니 넉넉쿵이 바게 니지니 바게 바타쿠 부쿵이 바게 어바하이가 어바하이 버럭럭 탕의 버럭디니 소거버작드니 라마디기 탕라이 성보보 어숑사로 좀 사이사이게 누구 어버디 베기노 딱 가전이 딱 후럭 보크로 디니 어바하이제 시콘차비디는 비신도 억kok럭 마투카 이제 보라샤 힘만이 이제 함야 폴라 힘이 힘만이 함야 폴라 좀 이제 힘이 힘만이 어버서디 좀 저디 방라 바이벨로 나이카 가이 성가보노 좀 거그럭 보트 프레도 힘이 힘라요 엄니 거그럭 버슨 디노 제가 사이사이 누구 딱 후럭 보크로 성 어바이기는 저디 갈라티아니 파스니 19-20 पत्तो नाइ का हंके सिंग आजक म नुगु नरो संसारनि दं न मुसुं बिचालै दंलायो साक मतो कि दंलायो सगाल करन उंलायो अबाहाय कक थाइरक अ समय को तालो बस याक दंगो अबनि बाकिनो खाजानि ता खुब बखरो तिनि अबसि कमन सासा भिडियो माइ खायका तामले हंकाय जों गोबांमा संसारो ताबो गोबांमा जों तिनि अरमुरो नुक दंगो गोबांमा बेमुक्ति दैथिं तिनि अबाहाय अरमुरो जों बेबां जागोन नुगै दंगो हा गोनाङै तिनि सासार होनाङै दंगो तिनि थै दंगो थैनाय थै दंगो देश गोबांमा तामो भांला तामो तिनि घुनि ज तामो आमफान अबाहाय गोबांमा देश गोनाङै तिनि नाङै दंगो अबनि बागे एलाम बागो रिभलिउसन चाप्टारगो कक सैयाक दंगो जे तिनि जे सिल सकाक जाकमानि अ सिल सकाक जाकमानि बिसिंगो ताबुकसा नाम्बा सिल सकाक जागै दंगो बा खलक जागै दंगो अबरक बोसों एलाम बागनि बिसिंति नायका हंकै जों आरो दादा सिराक साइ साइकै नुगो अबनि बागिनो ताखुक बुखरो जों अबाहाय जे ख्रिस्टनो जे सुरि दंनाय ख्रिस्टनो जे लबै दंनाय ख्रिस्टनो बिसिंति जों तिनि सिनि गाइतनो सुरि दंनाय रखनो आं अबाहायकिनो अकक रखनो तिनि तेसा हायनो हाय मुदु खायबे रिनानि मुसुंखा मल बेलायखे हानिनि मल ग्लाइ दंखा बेलायखे तिनि सिनि दगलाम खानानो सकबाय दंखा आबनि बागिनो जों होसोमथाय आबनि बागिनो तिनि अबचिकन सासा भिडियो मा खायगा तामनि हंगाय अ संसारो गोबां मा जे बुरा साया खैबा गोबां मा फला हामियारो खिमानि आबो जों बाइबेलो तामसा जों अबहाय दाम खायथाय जों अबहाय तंथाइजा तंथाइया अबहाय रक जों बाइबेलो साइ साइ लका अबनि बे खाजानि ताखौ बुहुरो तिनि आं जे बाइबेलनि अ जे कक जे बार जे साइथामन अबसिमिया बाइबेल पुजने होइते पाइथाक जोरा जे समयको सामनि ओ जों नायका गाय बेबाक आरो बेबाक जागोन अबहाय कक गोबां मानो सैजाक दंगो अबनि बागै जों मानसुकथाय अबनि बागै जों हुस्काय सलिथाय अ संसारनि गोबांमा बेमुक याखैबा गोबांमा अबहाय हामिया फलानि बिसिंते बर' तिनि सकमर जाकलाय दं বিশেষ করে সিং দফানি বিসিঙ্গন অবহাই বিসিংলাই দङ तामनिफ्राय कोनो जायगा खाबा जे या फाननाय रक दान्दाबाजी कक सानाय रक ए गोबांमा खुरि दकनाय रक दिहारि काननाय रक गोबांमा बेदवा गोरों रक अबनि बिसिंति बरक चिनि समाज व्यवस्थाबो तिनि अबहाय चासारा नाङै दङ थैनाय थै दङ अबनि होइते जों सजा गंनानि नांगौ ताखरक बुखरक आबनि बागैनो सिनि एलामबाग जोंनो फोरोंगो अ एलामबागो जों साइ साइके साइक्लांखा खाजानि ताखौ बुखरो जों होसोंथाय जों सिथाय जों थानजांथाय जों खाकसंखै दंथायंथाय आमनि बागैनो तिनि काइतनो जारा मायाखो काइतनो जारा सुरि मायाखो इसोरनि यागं तलो जारा फाइनेखो बकनोबा आंखौ खाजानि ताखौ बुखरो नरक अबाय ककथेरम जदि खनाय दंगांगाय अबाय कथमा काहामनि बिसिंति नक जदि खनावै जदि जनक जिसु ख्रिस्टनो बा सुबे काइतनो जदि नरक यासा काहांगाय नरक बसं थांजामै नरक बमथांगरि माननाय आमनि बागै आं नंनो अ लास्ट कोयो अ जे भिडियो नाइ दंनायरो बा जरा जिसु ख्रिस्टनो यासागै मेखो काइतनो यासाक मेखो तिनो बाहाय भिडियो नाइ माने बिसिंति नंनि खाबो जदि कक साका हांगाय नरक फाय काइतोनि थानि नरक फाइनानि चेष्टा खायदि नं थानि आं नरो तेइता मोसानाय अ जे भिडियो चिकन सेसना मानि बिसिंति नं आं कबगो नक आनो भिडियो न
hamjak hangeno like khaidi te next poroboti jete obahai video ko talang update jodi khai upload khai nok mannani hingkai nok ob jaga je subscribe tongani ab button no sheboi noga jani bin button no press khai na rakpano te tamo sanai okok samani bisingtei khnanai rok no kaito hamari kopnung khaitung te nok khnanai rok noksano kariwo kothama kahamno norok langi thangi obsukok sawino ankok mathaka jotono na hambai जिसुनि मुंबाइ सुलु आमेन